हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बर'नि आगोमा DID लिटिल मास्टार सीजन 5 नि टप 10 फाइनाल देरहागिरि फंबाय नबजित नार्जारी बिथांनिनो उइक चेलेन्ज भिडिअ फैगासिनो दं। टीम बेबबनिफ्राय एबा टीम बेबबनि जानानै जबरदस्त एक्ट खालामनो थांगासिनो दं। बे हाप्तानिनो सनिबार आरो रबिबारनि मोनानि 9 रिंगानिफ्राय बिथां मोसाखांनायनि उनाव चेलेन्ज खालामगोन। बिथांजों लोगोसे जाजेस बिथांमोनाबो बे उइक चेलेन्जआव नबजित नार्जारीया मोनसे गिलु बालु हरर एक्ट पारफरमेन्स खालामगोन लोगोफोर, जायखौ जों नायनानै गिखांनाय मोनलायनो हागौ। बेजों लोगोसे नबजित नार्जारीनि बे गिलु बालु पारफरमेन्सखौ नायनानै जाज बिथांमोनाबो एसेब्लाबो सोमोनांनो हागौ। बेखौ जों मोसाखांनायनि उनावसो मोनथिसिगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांनि मोसानायखौ नायनो थाखाय दिनै मोनानिफ्रायनो रेडि जानानै थाखादो। बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो थाखाय गोजोन्थों।